खुलुमबाय लोगोफोर सायखंल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय हाबा दङ गाबोनो लोगोफोर ओमफ्राय दा माने अखा हागासिनो दङ ओमफ्राय दा बे हाबायावहायनो माने पेन्डेलावहाय लाइट लागायनो फैदों आरो ना लोगोफोर आङो माने लाइट बायदिसिना लागायो नालाय लाइट बायदिसिनानि खामानि मावो आङो ओमफ्राय दा आङो बे हाबायावहायनो लाइट लागायनो फैदों दा अखा हागासिनो दङ अखानि थाखायनो लगायनो हाथ'वाखै माने गोजौआव गाखोयोब्ला औवाफ्रा फिस्ला जानो हागौ ना गोलैलाबायनो हागौ आथिंफ्रा बायनो हागौ आथिं बायबाथ' सोरनायगोन ना बेनिखायनो माने दायो लागायनाय जाथ'वाखै अखा हागासिनो दङ अखा गारब्लानो लागायगोन एसे पेन्डेलखौ नायनानै ला नै लोगोफोर माबायदि बानायदों पेन्डेला नै बेनो गाबोन हाबानि पेन्डेला साजायनायालाय बरिया मस्थ' मोजां ओमफ्राय हौवा गोदान हिन्जाव गोदाना नै बेवहाय जिरायगोन आरो बिथिंजाय जिरायगोन ओमफ्राय लोगोफोर आङो दा नैबे लाइटखौनो लागायगोन नैबे जाहैबाय टिउब लाइट बे टिउब लाइटआ गोजा गोथां गुफुर गोमो अनेक कालारनि दं आरो ना ओमफ्राय तारफोरखौ नायनो हागोन नै बे हेल'जेनखौनो लागायगोन आरो आङो लोगोफोर नै तारफ्रा आङो नैबे पेन्डेलावनो लागायगोन ओरै ओंखाम जाग्रायाव लागायगोन ओमफ्राय बे पेन्डेलाव लागायगोन आरो लामाफ्राव लागायलाबायगोन आरो ना लोगोफोर होमबा लोगोफोर ब्लगखौ स्टार्ट खालामलांबाय थानि मोजां मोनग्राफ्रा नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर जोंनि बाटासिफोरखौ एसे नायना लालाय बिल्डिं सानिफ्राय एसे ड्रन शट खालामना देखायनि नोंथांमोननो नै बेनो जाहैबाय बाटासिपुर ओइ नै हाबानि पेन्डेला बैनो बैस्रानो जागोन हाबाया आङो आमाय जायो बैनो हाबानि न'आ पेन्डेला नै ओमफ्राय लोगोफोर नै स्टेसना ओइ बे स्टेसन नैबेनो मेन सेन्टारा नैयो मेन सेन्टार अखा हागासिनो दङ लोगोफोर एसे अखाबो खोरोमगासिनो दङ गिनो गोनां मबाइलफ्रा ब्रास जालाबायबा बायनोथ' हाबफिननाय नंखाया बिराद दामिना आंनाबो मबाइला नै बाटासिपुर सेन्टारा मालायनि बिल्डिं सायावसो गाखोनानै देखायबाय आं नोंथांमोननो बाटासिपुरखौ लोगोफोर अखा हागासिनो दङ अखा गोलैलाबायगोनसो नामाब्रा नै बे जाहैबाय बाटासिपुर जोंनि बाटासिपुर सेन्टार लोगोफोर ड्रन गैया नालाय मालायनि बिल्डिंआवनो गाखोनानै एसे नोंथांमोननो देखायबाय आरो ना जोंनि बाटासिपुर सेन्टारखौ गाबोन हाबानि माइरं जावगासिनो दङ गाबोन हाबा दानगोन बेनिफ्राय सप्लिया माने बुधबार खालि रिसिपसन आंथ' माने गोसोबानो जागोन उखैबानो जागोन बेदरखौबो जागोन प्लेट जागोन गासैबो जागोन लोगोफोर हाबासो ना आमायनि हाबा आरो आमाय जायो ओमफ्राय बिसोरो जाहैबाय जोंनि गामिनि मादैमोन आनैमोन बाजैमोन दायो माइरं जावगासिनो दङ नैबे जाहैबाय डाइनिं हल गाबोननि हाबानि थाखाय डाइनिं हल जोंनि गामिनि रायजोफोर बे जाहैबाय ओंखाम खालाय गारग्रा ओंखाम खालायखौ बेवहायनो गारगोन आरो जमा बेवहायनो जागोन ओमफ्राय नैबे जाहैबाय दै थिंखि दैया नैबेजोंहाय गसिगोन एकदम नै गुदुङा गिदिरथार गुदुङा बेजों गसिगोन दैया बेजों दैया गसिगोन ओरै फैसिगोन ओमफ्राय बेवहाय आखाइखौ सुसिगोन बेयावनो गारसिगोन आरो खालायफोरखौ
ओमफ्राय ओरैनो नामावल' खाफ्लागासिनो दङ नामावल' सेन्टेन्सआ खै लिटार इयो 5 लिटार माबा 500 लिटार 1000 लिटार का सेन्टेन्सआ इयो 1000 लिटार बेयाव जाहैबाय ओंखाम खालायखौ गारगोन आरो जेरै मुसिखौ गारदों बेबायदि गारगोन आरो बेयाव ओंखाम खालायखौ डास्टबिन इयो नैबेनो ओंखाम जाग्राया जागोनथाय अमाया माने दा हिसाबानो गैथ'वा अमाया गोरान मिरामिस मानो किबा पार्टी करे नाकि घर जा खुइ थाक मिरामिस मानसिफोरजों बारा लोगो जानाङा ओइ आदा मिरामिसजों मानो थाफाबाय थादों बथल मिरामिस बथल कादा बथल आया बथला ओइ बथल लोंबा जाबा सबाब नस्थ' साला मा जानो हा बथल ओइ बथल नामाथ' मानसि मोजां ना बथल मा माथाकुर आं खायगोनब्रा मोनाखौ सिदा गैलामोन ना बैयाव दंमोन माथो सिदा ओमफ्राय लोगोफोर जोंबो माने बेवहाय लाइन बानायगासिनो दङ लाइन दायो फिटिं खालामगासिनो दङ जाथ'वाखै कमप्लिट लोगोफोर माने बेवहाय आखाइ सुग्रा ओमफ्राय ओंखाम खालाय गारग्रा ओंखाम संग्रा दै फिल्टार दै सरग्रा बानायगासिनो दं रायजोफ्रा गाबोन हाबानि थाखाय रेडि खालामगासिनो दं मा खालामबाय थागोन नोंलाय मा खालामबाय थाखो भिडिअ ब्लग लाबोगासिनो आमायखौ डेन्जार नुयो माथो आमायखौ लोगोफोर नै बिथिंजाय मन्दप बानायगासिनो दङ गाबोन हाबानि थाखाय बेनो पेन्डेला ओमफ्राय पेन्डेला लाइट लगायना थाबावबाय गाबोन मोनाब्लियावसो दानगोन हाबाखौ ओमफ्राय बिथिंजाय हिन्जाव गोदानखौ देलायहोगासिनो दङ मेहेन्दि लागायगासिनो दङ आखाइयावहाय आगर आखिगासिनो दङ बिथिंजाय गाबोननि थाखाय माने रेडि खालामगासिनो दं आरोना दायो नै नायनो हागोन नै गाइसमोन लोगोफोर नै बाजैयाथ' हिन्जाव गोदाननिफ्राय साबसिन जाखायो देलायबा बिराद मोजां नुखागोन नोंखौ औ हाबायाव होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानो मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि